जोंहा दशरथ बर' बिथाङा रेगा सिरियेलाव बिथां अमा राजा मुं लादों। अमा राजा गावनि पकेटाव थाइसेबो गैयाबाबो जिर'बाबो बोरै हारिमुखौ लाना थांनानै जौगाहोनो हायो, समाजनि जेंनाखौ, समाजनि गेना गोरोन्थिखौ बोरै हारिमुनि गेजेरजों। हेल' लोगोफोर, गिबियाव नोंथांमोनखौ दशरथ बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय। दा जों थांगासिनो दङ बगामाथियाव। दिनैनि साना जोंनि थाखाय जोबोर रंजाथाव सान, मानोना जोंनि जारेगा प्रडाक्शननि आन्डाराव दिहुनजानाय संसार सिरियाल, बे सिरियालखौ नायनानै जोबोद मोजां मोननाय खासिबारि गामिनि धनेस्वर सारा जोंखौ बगामाथियाव इनभाइट खालामदों। प्लास बिथाङा गोदान गारि गंसे बायदों। बिनि थाखायनो बिथाङा गामिनि आदै मादै बोराइ बेन्थ' गासैखौबो लानानै मोनसे पार्टि बानायदों। बे पार्टियावनो जोंखौबो सिनायथि होनो, जोंखौबो लोगो हमनो हिसाबै बिथाङा जोंखौ लेंहरनाय जादों। दा जों बिथां लेंहरनाय लेखा बिथांनि सेराव नुजाहैनो थाखाय थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। जों दा खांख्राइमोननि फिफानि न' बगाजुलि मोनफैबाय। Wah, गराय बायदि नुथारदोंलै। ओइ फंबाय, ओरैनो फंबाय, सेल्फि ओरैनो। आया, ओइ फंबाय रब्रा। खांख्राइ आरो रान्थें। सारा मेलखौ जागायहांबाय। नोंथांमोननि सिगाङाव मोनसे खोथा फोरमायनाय जायोदि बे सारानो जोंखौ इनभाइट खालामदों। बे सारनि मुङानो जाबाय धनेस्वर बसुमतारी। दानिया बिथांनि सुंद' बिबुंथिखौ खोनासंलांदो। बे जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि मोनसे मुंदांखा, जायखौ जोङो हा गुफुर दावरायजार, गुबुन हारिया बेखौनो बगामाथि होनना बुङो। बेहाय मोनसे लावखार जाथाय हिसाबै बे जोङो थुबुर जादों। आरो बे खाबुखौ लानानै जोंनि आगोमा बर' माहारिनि गेजेराव हारि सिबिसुला, हारि मोजां मोनग्रा, कालसार मोजां मोनग्रा बिथांमोनखौबो आङो लिंहरनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। जोंहा आंनि बिनानाव बिरने बसुमतारी बिखौ आगोलनिफ्राय बुंबाय थादोंमोन ओरै लोगो हमनांगौ होननानै। बे चान्सआवनो, बे खाबुआवनो आं दिनै बे बगामाथियाव लेंहरनानै बिथांमोनखौ लोगो हमदों आरो लोगो हमना जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बिथांमोना मोनसे रेगा प्रडाक्शन मोनसे सिरियाल बायदि खालामगासिनो दङ। आं जिहेथु कालसार बिराद मोजां मोनग्रा, नायनानै बिराद गोजोनो। आं रोङा, नाथाय आं जोबोद मोजां मोनो नायनानै। ओंखायनो बिथांमोनखौ लिंहरनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो दा बिथांमोनखौ आङो सिनायथि होनो लादों। सिनायथिजों लोगोसे बिथांमोना आङो आर'नाइ बावनो थाखाय आंनि बिथां लोगोमोनखौ थाग-थियारि जानो थाखाय खावलायनाय जाबाय। गिबियावनो जोंहा दशरथ बर' बिथाङा रेगा सिरियेलाव बिथां अमा राजा मुं लादों। अमा राजा बिथांनि फावखौबो नायनानै जोबोद गोजोननाय। बिथांनि फावा जाबाय हारिमुखौ बोरै सिबिनांगौ, हारिमुखौ बोरै फोथांनांगौ, गावनि पकेटाव थाइसेबो गैयाबाबो जिर'बाबो बोरै हारिमुखौ लाना थांनानै जौगाहोनो हायो, समाजनि जेंनाखौ, समाजनि गेना गोरोन्थिखौ बोरै हारिमुनि गेजेरजों फोसाबनानै समाजखौ जौगालांनो हायो, बेखौनो सुस्रांनो थाखाय बिथांनि रल। बिथांखौ आं गिबियावनो बिथांनि सिनायथिखौ होनो थाखाय गिबियावनो खावलायनाय जाबाय। बिथां अमा राजा, रेगा प्रडाक्शन। नैथियाव जोंहा अमित बर'। दा बिथांनि रला जाबाय दा जाफ्लेबाय थानाय, दा जिहेथु बेबायदि माबाया जाखायो दानि मुगायाव, दानि मबाइल मुगायाव। दा बिथांनिया जाबाय, बिथांनि रलखौसो बुंनो थांदों। बिथाङा आसोलाव मोजां, बिथां फंबाया। बिथांनिया जाबाय माने मोजां सिख्ला नुबाथाय माने मालिं आलायना लानो गोसो जायो बिथाङा। बिथांनि रला। नाथाय बिथाङा बिदि नङा। नोंथाङा बिथांखौ दाम होयो। बिथाङा सासे माने समाजनि गेना गोरोन्थि होखारनो थाखायसो बिथाङा बिदि दाजाथों होननानै बे रल खालामदों। बिथांनि मुङानो जाबाय अमित बर'। बिथांखौ सिनायथि लानो थाखाय खावलायनाय जाबाय, लोगोसे आर'नाइजों बिथांखौ बरायनो। दानिया जाबाय सासे आरो जोबोद कमेडियान, बिथांमोन जाबाय मिथिसार बर'। बिथाङा जिथु सिरियाल, बेहाय बिथांनि रलानो जाबाय
माने जोबोद जासुला बिथाङा सोरदोबा खैनानै थांफागोन खैनानि दालाल थांनानै जासि जानानै मा खालामो एकदम माने जानायनि जायगायावनो थानानै नाफाम मोनामोलायो माने गुर माने खिफिनानै गाव खिनो खारलांनो गोनां जायो नाथाय बिथाङा बिदि नङा बिथाङा मोनसे रल्स खालामदों बिथांनि मुङानो जाबाय मिथिसार बर' बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय आं खावलायनाय जाबाय लोगोसे आर'नाइजों बरायबाय दानिया जिथिया गावबो जिहेतु महर गोसा अब्ला बिथाङाबो सासे महर गोसा सिख्लाखौ नागिरनाया स्वाभाबिक ओंखायनो बिथाङाबो बेबायदिनो सोरखौबा हायखुन्थि सोरखौबा दालाल हमनानै बिथाङा मा खालामदों खैना नायनो थाङो नाथाय खैनाजों सम मा जोगार जायो बिथांनि मुङानो जाबाय सिबिराम नार्जारि बिथांखौबो आं गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय दानिया जाबाय चाइल्ड एक्टर उन्दै फावखुंगुर नोंसोरो निस्सय नायदो 20 सिनेमाखौ 20 नायनायाखै बर'नि 20 सिनेमायाव उन्दै रल लानाय माने उन्दै गथ' जाना जेरैबायदि माने बिमाजों जेरैबायदि आब्रा दिन्थियोमोन आंनो नांगौबा नांगौ बेखौ नांथारगौ बे जाबाय बिमा बिफानि गोरोन्थियाव आं बेबायदि बाथ्राखौ दाखालिबो आंखौ बिबुंथि बुंदोंमोन जोंनि बाथौ माबायाव आंखौ बुंथिगिरि हिसाब लाखिनायाव माबायदि जायो दा बिथाङा उन्दै गथ'आव समाव जुदि बिमा बिफाया नोजोर होआबा आरो गथ'नि दायखौ जुदि बिमाया थांथियोब्ला अब्ला सानसे समाव बियो मा जागोन देरनानै अरगें हाजो बायदि बेफ्रुसारनानै मा जागोन लाभा ओंखारगोन लाभाया मा खालामगोन धंस' खालामगोन थिग बेबायदिनो 20 फिल्माव बर'नि 20 फिल्माव बे उन्दै जिथु फाव खालामबाय फावखुंगुरा बेबायदिनो जादोंमोन उन्दैनिफ्राय बेखौ मोजां सोलोंथाइ होआसै मोजां लाइन दिन्थियासै बेखौ गाज्रिसो दिन्थिलाङो बेयाव माने जोबथायाव बे मा जादोंमोन ड्राग्स एडिक्टेड जादोंमोन ड्राग्स जानानै मा जादोंमोन गावबो गावखौ फोजोबनो गोनां जादों बेनो जाबाय मुंदांखा उन्दै फावखुंगुर बिनि मुङानो जाबाय आरो माबायावबो मा मिथियो रेगायाव खांख्राइ होननानै बे फंबायखौ बाबुखौ आं गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जाबाय लोगोसे आर'नाइ गांसेजों बेखौ बरायनाय जाबाय दा जोंहा आलासि दंबावो नाथाय जोंहा बिनानाव बे सिनायथि होबाय थानाय समावनो माखासे पिकनिक जाग्राफोरा हिन्दी सल' दामनानै होदोंमोन बेनिखायनो आङो गासैखौबो होनो हायासै कपिराइट फैजानो गिनानै सारनि गामिनिफ्राय फैफानाय गासै जोंनिफ्राय देरसिन बैसोनि आदै मादै आयं आबैमोनखौ जोङो सनमान लास्राबाय Itu kan mobile sini. भिडिअनि एसे सिगाङाव जा गारि बायनायनि बाथ्रा बुंदोंमोन बे गारिया बेनो सारा बे गारिखौनो बायदों दा जों जामुंखौ जाखांनानै एसे मोसास्रानानै सारमोननिफ्राय बिदाय लाबाय दा जों थांफिननोसै न' फारसे नोङो थाबाय लांबोला आंनि बिखा मावखाङो नोङो मिनिला मोना गुलायबाय जोङो फैयै फैयै आंनि गोरबो गोजोनो आंनि खर' दा भिडिअखौ आङो बे लामा ससेयावनो दोनथ'बाय बाय लोगोफोर उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन